क'क्राझारनि बि इन्जिनियारिं कलेजाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि नाजानायाव दिनै 16 नभेम्बर गोथार थुनलाइ सानखौ खुंनाय समाव आङो आलासि महरै बाहागो लाफैनानै थारैनो गोजोननाय मोनदों। बेयाव इन्जिनियारिं कलेजनि फरायसाफ्रा गोसो गुदुङै बाहागो लानाय हाबाफारि बादियै मोसानाय, मेथाइ रोजाबनाय बेफोर जानायाव थारैनो रंगिना संगिना जादों आरो जोंनि आलासिफ्राबो नांगौ रोखोम बिबुंथि लाखिनानै गोजोन होनो हादों होननानै आं सानो। बेयाव फरायसाफोरनि जा थुलुंगा बे थुलुंगा थाबाय थागोन आरो 16 नभेम्बरखौ इयुनावबो बेबायदिनो खुंलांबाय थागोन होननानै आं मिजिंथियो। बेनि गेजेरजों बर' राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि जौगानायनि दावगानायनि आरो मुलुग दरबाराव सौहैनायनि खामानियावबो जोंनि फरायसाफ्रानो दानि फोरोंगिरिफ्रानो बा बैसोगोरा लाइमोन बयबो हेफाजाब मदद होनानै जौगालांहोगोन आरो जाफुंसार होगोन होननानै आं मिजिंथियो। दिनैनि बे गोथार बर' थुनलाइ सान खुंनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव खौसेथि, आब्रुथि, रैखाथि आरो गोरोबथि जेब्लाबो सोलिबाय थाथों आं बेखौनो मिजिंथियो आरो बे बेलायाव अबंलावरिया जोंखौ हेफाजाब मदद होगोन होननानै आं सानो। गोलाव सम 1952 मायथाइनिफ्राय लानानै आथिखालसिम बर' थुनलाइया गोबां जेंना जेंसिजों सौसिबोबाय। आथिखाल थासारियाव माबायदि हालोदाव दं होननानै सानो सार बर' थुनलाइ थासारि? बर' थुनलाइनि सिगांनि जेसेबां बेबायदि जेंना जेंगोना बे जेंना जेंगोनाया गासैबो सुस्रांजायाखैब्लाबो दा सुस्रांनायनि लामायाव होननानै आं मिजिंथियो। आङो 1972 निफ्राय 1992 सिम बर' थुनलाइ आफादनि डिस्ट्रिक्ट एबा सेन्ट्रेल लेभेलनि मावफुं आफादनि सोद्रोमामोन आरो बै समाव बैफोरबायदि जेंनानि मोगा मोगि जाबोदों आरो सम सम दि बड'नि आं चेयारमेनमोन। थिग बेबायदिनो गुबुन गुबुन दालाइ आफाद जेरै एवार्ड साब कमिटि, थिग बेबायदिनो हिर' हिर'इन कनस्ट्राक्सन साब कमिटि, थिग बेबायदिनो कर्सेस एन्ड सिलेबास साब कमिटिनि कनभेनर, आरोबाव बड' पाब्लिकेसन बर्डनि चिफ कनभेनर बेफोरबायदि बिबान रुजुनबोनानै जों रोंगौथि मोनदों जे जेंना जेंगोनाया गोबां, बेखौ सुस्रांनो सम नांगोन। दा फैयै फैयै नैबे 2024 मायथाइसिम माखासे गोबां जेंना जेंगोनाया सुस्रांजाबाय आरो जोंनि जा बिजोंनि जेंना जेंगोना बर' बिजोंनि जेंना जेंगोनायाबो लासै लासै सुस्रांजालांबाय थागोन आरो जोंनि जा थांखि बिथांखि बेफोरखौ मोगथां महर होनो हागोन होननानै आं मिजिंथियो। जिहेतु नोंथाङा सासे थुनलाइखौ फोथांनानै आरो फेहेरलांनो बेयाव माबायदि बिहोमा लाजानो लुबैयो नोंथाङा आथिखालनि लाइमोनफोरखौ? बांसिनै लाइमोन बा फरायसा समनि जायफ्रा थुनलाइगिरि, लिरगिरि बा रेबग्रा बिथांमोननाव गिलिर बिबान दं। बेनो जाबाय बिथांमोना थुनलाइ सोरजिनांगौ गोदान गोदान, आरोबाव गुबुन रावनिफ्राय राव सोलायनांगौ, बर'खौबो आरो गुबुन रावाव राव सोलायनांगौ। बे खामानिखौ मावोब्ला जोंनि गोबां थुनलाइ फेहेरनाय जागोन। आरोबाव सासे फोरोंगिरि जानानै, सासे फरायसा जानानै, सासे गार्जियान जानानै गावनि गथ' गथायखौ बर' मिडियाम फोरोंनायनि जोङो बिबानफोरखौ रुजुनलायनांगौ, थुलुंगा होनांगौ। दानि इयुन जोलैफ्रा जाहाथे बर' मिडियाम फरायनानैनो रोंखा राखा आखा फाखा जायो, आरोबाव गाव गावनि आथिङाव गसंनायनि खाबु मोनो, बे खाबुफोरखौबो जोंनि गार्जेनफ्रा होनांगौ, फोरोंगिरि जानानै फोरोंगिरिफ्राबो होनांगौ। आं बेखौ खावलायो।
गोदान दिल्लीयाव नैबे दिनैनि गोथार सानजों लोब्बा लाखिनानै 15 आरो 16 साननैनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफाद बिथांमोना दिल्लीयाव मोनसे हाबाफारि लादों बड'लेण्ड महोत्सव। बिनि सायाव मा बुंगोन सार? जोंनि थाखाय बेसेबां फिथाइ थायथाव जानो हागौ? बे गिबि खेबनि थाखाय फार्स्ट बड' कनभेनसन बा 14 नभेम्बरखौ खुंहैनाया थारैनो ओंथि गोनां होननानै आं बुंनो सानो। बिनि गेजेरजों भारत सरकारल' नङा, दुलाराय भारतबर्षल' नङा, दुलाराय बिलात लाथा बिश्व दरबारावनो जोंनि राव थुनलाइया जौगाबाय, जोंनि हारिमु सोदोमस्रिया जौगासार, बेखौ खिन्थाहैनाय जादों। आरो इयुनावबो बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों जों जोंनि राव थुनलाइया बेसेबां जौगाखो, हारिमु सोदोमस्रि फारसे जों माबायदि आवगायनो हाखो, बेफोरखौ फोरमायथिनाय जाबाय थागोन होननानै आं मिजिंथियो।